आंखौ गोसोखाङो नामा? बाबायाबो खामानियाव थांनो हायाखै, आब'आबो स्कुलाव थांनो हायाखै आरो आबा स्कुलाव थांनो हायाखै आरो ओंखाम जानो हायाखै आंबो। फैफिनदोमा। जोंनि बर' हारिनि गेजेराव सोमजिबाय थानाय मोनसे गुबुन रोखोमनि बारहुंखा। बे बारहुंखाया बारदों बाक्सा डिस्ट्रिक्टआव। खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै जोङो जोंनि बर' आइजो, जाय बर' आइजोआ गुबुन हारिनि सासे हौवाजों खारलांदों होननानै सन्देह खालामजादों, बे आइजोनि सायाव माखासे खोथा सावरायगोन। अदेबानि बे आइजोआ गोमादों, बेनिखायनो बिथांनि आइजोनि जेबा फिसाय सुक्र बर' बियो जोंखौ भिडिअ खालामनो थाखाय फोरमायहरदों। बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सिमला पुलिस बेदानि फाख्रिगुरि गामिनि सुक्र बर'नि अनजालि बिसि अनिता बर'आ गावनि असे फिसाय आरो सानै गथ' गथायखौ गारनानै थांनाय जुलाइ दाननि जोबथा खालारावनो खारलांदों। गुबुन हारिनि हौवाजों खारलांदों होननानै सन्देह खालामदों। नाथाय बे अनिता बर'आ सोरजों खारलांदों बे दासिमबो रोखा जायाखै। अनिता बर'आ हिन्दीजों रायलायबाय थायोमोन जाहैबाय गामियाव, सोरबा गुबुन हारिनि हौवाजों हिन्दी रावजों रायलायबाय थायोमोन जाहैबाय। दा बियो खारनानै दङ। नोंथांमोना माखासे भिडिअ हरदों, बेखौ नायबानो जाबाय। नैबे जाबाय अनिता बर'। दा बेखौ नुदोंब्ला नोंथांमोना हमना दोनबानो जाबाय। दा बे अनिता बर'आ बबेयाव खारदों, बबेयाव मादों, बेनि जेबो गुमुर गैया। नाथाय बेहा फिसाय दङ, सुक्र बर' फिसाय, लोगोसे सानै गथ' गथाय दङ आरो लोगोसे बिसोरनि जुलि जानाया 10 बोसोर बारलांबाय। आरो बे अनिता बर'आ सनितपुरनिफ्राय बाक्सा डिस्ट्रिक्टआव हाबा जाफैदोंमोन, नाथाय दा गुबुन हारिनि हौवाजों खारलांबाय। आसरित, जोंनि बर' आइजोफोरा मा जाजोबखो? सानसेयाव सासे गोमाबाय थायो होनना बुंजायो, नङा होमबा लोगोफोर? अब्ला नोंथांमोना माखासे भिडिअखौ नायबानो जाबाय। बिनि उनाव जों माखासे खोथा सावरायगोन। जाय मानसिया गथ' गारना थांदोंमोन, निजिनि गथ'खौ गारना थांनायनि मुङानो जाहैबाय अनिता बर'। आरो बे गथ'फोरखौ जुदि गोसोखाङोब्ला, अननाय दङब्ला फैफिन दाबावैनो। आरो आंखौ बुवाखैना, आं रायदोंसोमोन। बिनि माबाखौ नुफैनानै फै जाम्बि, नों दाबो फै। नों रायनायल'नो मानो थांदों नोंलाय? मानो खारदों? जायबाबो रायखायोना। नोंखौथ' आं बुवाखैना। सोरबा बायदिबा नोङो मबाइल सबाइल देख्रुबनो हागौमोन ना जाम्बि, फै थाबैनो फै नोङो जाम्बि। नोंथ' नुगासिनो, नों नायनानैबो मानो नायै बायदि नोङो? अनेक जादों, सोरबा फैफिननांदों, सोरबा गोदाव सोराव जानांदों। नोंथ' नुदों ना? ना नुवाखै नामा? नों मेगन गैया नामा नों जाम्बि? फै। नोंखौ आं जेबो खालामाखै, नोंखौ बुवाखैथ' आं जाम्बि। नोंखौ आं अननानै बुवाखैमोन। माइबो गायनो थांनो बोलायखैसो आं नोंखौ। नों खुदियाफोरखौल' नायना जा होननानै। नोंखौ आं बिदि होनना गालांनाया नोंखौ, आंथ' नोंखौ बिदि होनना मिथियामोन। नोंखौ मोजां ना मोजां, नोंखौ आं बिदिसो सानबाय थायोमोन। नोंनो दोनहैदों खुदियाखौबो। नों दोनहैनाङामोन ना होमबा नोङो? अननाय गैयाबा प्राइभेट स्कुलाव मानो दोनहैनांगौ नोंलाय? दा बेसे आलाय सिलाय, सोर दोनहैगोन? फैफिन जाम्बि थाबैनो। नोंनि थाखाय लामाया दाबो खुला दं। खुलुमबाय रायजोफोर, आंनि मुङा सुक्र बर'। आरो आंनि माबाया जाहैबाय बाक्सा जिल्ला, गामिया जाहैबाय फाख्रिगुरि, थानाया जाहैबाय सिमला। ओमफ्राय जाथाया माब्रै मा जानाय दा आदा? जाथायाथ' आं बेखौ नुफैनायखाय आं रायदोंमोन। बिनि भिडिअ कल जानायखौ नुनानै आंखौ बुवाखैबो, आंखौ रायाखै, मबाइल सबाइलबो देख्रुबना होआखै। गावनो मोनायाव ओंखाम जाखांनायाव गावनो निमाहा बिफिनदोंमोन। आं बे निमाहाखौबो होदोंमोन। गाव फुङाव मा गोसो जानानै थगायना थांखो खुदियाफोरखौ? बे फिसाजोखौ थगायदों आं बाजाराव थांनि। नांलाय खमलायथ' जायाखै खोमा? बुलाय सोलाय जायाखै, नांलायनाया जादों। जेबो बुलायनाया जायाखै आरो। ओरैनो दा खारनायखौ माबा जागाफोरखौ, थंफोरखौ संना मोनदों नामा? जेनेबा मा बबे जायगायाव थांना मोनहैदों, बा सोरजोंबा हौवाजों थांथारदों, बेखौ मायबाफोर गम मोनदों नामा? बे मानसिफोरनि होननायसो हन्देक। आं बै हन्देक मानसिफोरनि बुंनायखौ लानानै हन्देक खालामदों। सोरबा हिन्दी रायज्लायग्राजों थांदों होननानै। आदाना फिसाजो फिसालाफोरा खैजोनसो दं ओरैनो? ओरैनो
फिसाजोआनो देरसिन आरो फिसालाया उन्दै सानैल' सानैयानो ना सानै खुदियाल' ओमफ्राय हिनजावखौ सिगाङाव मायबाफोर सन्देह दंखायोमोन नामा सोरबा रायज्लायफिननाय खोनादोंमोन नामा खोनानाया खोनादोंमोन आं सानसेखालि बेहायबो आं रायज्लायदोंमोन मालायजों रायज्लायनानै मा मोजां मोनो होननानै बेहाय गावनो बुंदोंमोन रायज्लायनानै मा जानो खथ' मानसियानो रायज्लायो बिदि होनना बुंदोंमोन बिदियाव आं एसे गनायना थादोंमोन आरो बेखौ दाख्लै नुफैनानै आं रायदोंमोन बेखौथ' आं बुवाखैबो दानि जुगावथ' आरो ससियेल मिडियाआव बिदिनो गोसारबाय दङ भाइरेल बेखौ मिथिखानानै बोरै खारखो नङा होमबा बोरै खारखो सायावथ' गावनो मबाइल गोदान ना मा होदो होन्दोंमोन आरो मबाइल गिदिर गावनो लादों गाव खुदियाफोर गाबबाय थायो होननानै नंगौ बे मबाइल गोदान होनाया नंगौ गाव खुदियाफोरनि माबाखौ नायनानै सोरनावबा थांनानै गाबलायहैबाय थायो होननायखाय आंबो दे ला होननानै जेब्लानिफ्राय मबाइल गिदिर लादों अब्लानिफ्रायनो बे मानसिया एसे बोरैबा जालांखादों आरो आंबो मिथियामोन बिदि रायज्लायबाय थायो ना मायो जेब्ला मानसिया खारो अब्लासो मानसिफ्रा खोन्थासावदों नोंनि दा ओरैनो मा खामानि मावो दा बर्थमान आं ओरैनो बिदि न'नि खामानि मावो मिस्ट्रि खामानि ओरैनो दा आदाना बाजैया फैफिनबा लागोन ना लाया बायसा गाव दा बावै फैफिनबा आं लागोन राजि दं दाबो लानायनि खुदियाफोरखौ अनोब्ला खुदिया सानैखौ मा गोसोजों बे गारा थांखो बेखौनो आं भाबिगासिनो दा फैयोबा आं लागोन दा बावैनो फैयोबा ओरैनो मा होनो फैसाफोरबो लांबाय बायदोना इयो फैसायाथ' हा फाननायनि फैसाखौ आं थाइसेबो होखायाखै 60,000आव दानै दुनै मथा मथि 52 फैदोंमोन 52आव आंनो थाइसेबो गैया मा खालामदों बेखौ मिथिया लननि फैसा लादों लन लानानै लननि फैसाखौबो आंनि हिसाब गैया दा ओरैनो बेसेसो बोसोर जाखोमोन हाबा जानायाथ' 10 बोसोरल'सो जाबाय ओमफ्राय फिसाजोफोराथ' सानै नोंनियाना फिसाला फिसाजो खुदिया सानै मा क्लासाव फरायो ओरैनो दा फरायबाय थानाया नै 4आव फरायो बियो आरो LKG जाना दं न'खराव खैजोनसो दङ न'खराव बिमा बुरै सासे दं ओमफ्राय मथा मथि गावखौ लाबाथाय 7 जायोमोन गावजों 7 ना ओरैनोथ' दा होनबाथ' बाथ्राया एसे दुखुनांथावानो जाहैबाय ओमफ्राय दा हिनजावा फैफिनबाथ' नों लागोन आरो ना लागोन दाबो सियर राजि दं मानसिया जेराव दं माने बिखौ फैनो खावलायबानो जाबाय नोंथाङा खावलायहरदो भिडिअ'नि गेजेरजों बे भिडिअ'फोरखौ नुयोब्ला बा फैयोब्ला थाबैनो फै दाबो राजि दं दाबो फैनो हानायनि लामायाव दङ जेबो गिनांगौ गैया फैबाथ' लागोन मामि नों आंखौ गोसोखाङो नामा बाबायाबो खामानियाव थांनो हायाखै आब'आबो स्कुलाव थांनो हायाखै आरो आंबो स्कुलाव थांनो हायाखै आरो ओंखाम जानो हायाखै आंबो फैफिनदो मा आफि जेरावखि थादो दङ फैफिनदो फिसा सानैयाबो ओंखाम दै जायाखै नोंनि थाखायनो जि जाबायबा जाबाय जेरावखि बाव दं फैफिन जोंबो ओंखाम दैखौनो जानो सुखुवाखै अब्ला नोंथांमोना खोनाबाय जानांगौ बे सुक्रु बर' जायबा अनिता बर'नि असे फिसाय बिथाङा मा बुंखो बिनि गथ' गथाया मा बुंखो बेखौ खोनाजोब्बाय जानांगौ आसरित नङा होमबा लोगोफोर ओरैबायदि आसरित जोंनि बर' हारिनि गेजेराव बेबायदि जाथाया गोदान नङा खनले गले गले सोमजिबाय थायो सोरबा गुबुन हौवाजों खारो सोरबा गुबुन हारिनि हौवाजों खारो सोरबा फिसाय गोनां हौवाजों खारो सोरबा बिजामादै गोनाङा खारो आसरित ओरैबायदि आसरित जाजोब्बाय दा बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ हागौमानि शेयार खालाम जाहाथे बे अनिता बर'खौ थाबैनो हमनो हायो आरो जुदि हमनो हाया अब्ला नैबे नाम्बारफोराव फन खालामनानै फोरमायहरबानो जाबाय गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि